Belani batin daw bedot. Daw bedot nih gedak-gedakra. Belani daw gedak-gedakra nih. Serkemana gua haulat. Biot nahagan. Nih. Bedot gedak-gedak party. Nih. Patali फिसा हाजोनि दाउ बायना लाबोदों बेदरा नै रेडि जागासिनो दोङो ग्लब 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 नै बापरे नै wah tasty yummy yummy tasty गोथाव सोरबा लुबैदों नामाब्रा गोथाव जागोन ना जाया माबायदि नायदो बुंहरदो नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन कमेन्ट खालाम कमेन्ट जादोंना जायाखै दै लाव लाव नै राननाय जाबाय बेखौ गब गब फोजोबनाय जासिगोन दा रानग्राया रानग्राफोरा इसोर रानग्राफोरा मोजां रायाखैबा पाब्लिकजों बुजागोन नोंसोर नै बेरे बाहा हानदों बेरे बाहा हादों सासे बेरे बाहा बायदि बार्थडेनि बेरे बाहा दानिया गोदान जाबाय बेरे बाहासो बायसि मौ बेरे बैथिं ला थांदोलै फिसाजोखौ मा खालामदों गोदादों